हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अनलाइन एग्जामनि बागै भिडिअ खालामबाय। बेनो जाबाय TDC फार्स्ट सेमनि गोबां कनफिउज जागासिनो दङ। जायफोर BA B.Sc B.Com लोगोसे B.Voc आव दङ भिडिअखौ नायलांजोबदो जोबजासिम। बेनिफ्राय फर्म फिलआप खालामाबा एग्जाम होनो मोना होननानै लिरनाय दङ। दा बिनि बागै आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौ होगोन जे सोर फर्म फिलआप खालामनांगोन आरो खालामनांला। दा बे बेट्सआ बेसेबांनि जागोन आरो रेगुलार एरियार CBCS नन CBCS गासैखौबो मोनजोबगोन। बेनिखायनो भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। बेनिफ्राय जायफोर चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामदो बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो। दा बेनिखायनो जों थांसै फैदो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव। दायो लोगोफोर फैनानै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। बेनिफ्राय नटिफिकेसनाव नायबानो जाबाय एक्जामिनेशन नटिफिकेसन लिरनाय दङ। गासैबो रोखा रोखा लिरनाय दंखायो। 28 जुलाइनि आपडेटखौ नायग्रोनोसै। दा बेयाव नोंथांमोना एग्जाम रुटिनखौ डाउनलड खालामदो। दाबोनो खालामाखैबा आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होना होबाय। नोंथांमोना एग्जाम रुटिनखौ डाउनलड खालामदो। बेनो जाबाय नै BA B.Sc B.Com नोंथांमोननि फार्स्ट सेमनि एग्जाम CBCS आरो नन CBCS नि अनलाइन एग्जामा जासिगोन। नोंथांमोना डाउनलड खालामना लादो आरो माब्लानिफ्राय जागोन जोङो बेयाव क्लिक खालामसै। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो नटिफिकेसन एबा एग्जाम प्रग्राम डाउनलड खालामनानै लानो हायो। दा बेयाव नायदो नै दा एग्जामा स्टार्ट जागोन 9 आगष्टनिफ्राय। दा बेनिखायनो बुंदोंमोन जायफोरा BA B.Sc फार्स्ट सेमिस्टाराव एग्जाम लिरगोन जुदि नोंथांमोना दाबोनो फर्म फिलआप खालामाखैमोनब्लासो खालामनांगौमोन। नाथाय खालामखाबायबा बेखौ नाङा। थ' नोंथांमोना जेबो कनफिउस जानाङा। आरो जों थांसै दानिया माखासे गाहायाव दंबावो। नैबे जाबाय फार्स्ट सेमनि बे नन CBCS नि बे जाबाय नन CBCS आरो गोजौना CBCS। आं बेखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होबाय लिंकखौ डाउनलड खालामदो एग्जाम प्रग्रामखौ। दा जोङो बेक थांनोसै। दानिया जोङो नटिसखौ नायनोसै आरो गोदान नटिस दंबावखायो। दा बेखौ जों नायनोसै। बेयाव दङ फार्स्ट सेमिस्टारनि बेबो BA B.Sc B.Com बेनिफ्राय B.Voc नि आरोना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि। बेनिफ्राय बुंदों आरो 6 सेमनि एग्जामाबो अनलाइन जासिगोन 28 आगष्टनिफ्राय। नोंथांमोना मिथिखाबाय। थ' बेखायनो फर्म फिलआपआ दिनैनिफ्राय जाजेनबाय। जायफोरा बेट्स लाइ बेट्स आरो बेयो आं नोंथांमोननो नेक्स्टआव होगोन भिडिअ बिनि डिटेल्सखौ होफिनबावगोन। थ' आं मैया बोखांबाय नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। बेनिफ्राय दानिया थार्ड सेमिस्टार एग्जामिनेसननि प्रेक्टिकेल। थ' लोगोफोर बिनि बागै नेक्स्टआव स्पेशल भिडिअ खालामगोन जे थार्ड सेमनि प्रेक्टिकेल एग्जामा मारै जागोन। नोंथांमोना प्रेक्टिकेल एग्जामखौ होनांगोन भार्चुवेल मडआव। थ' बिनि सायाव नोंथांमोना स्पेशल भिडिअ खालामगोन। दायो आं मिक्स कन्टेन्ट खालामला। दायो आं फार्स्ट सेमनिखौल' बेयाव नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौ होनोसै। थ' बेनिखायनो आं बेयाव डाउनलड खालामनोसै। दा सिलेबासा नै लोगोफोर जायफोर 6 सेमाव एग्जाम लिरगोन ना नोंथांमोननि सिलेबासा बुंदों 60% होनना बुंदों रिडिउस फैदों बियो। थ' बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय जों दायो क्लिक खालामसै नटिफिकेसन नायनोसै। दा नैबेनो जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर। बे एग्जामा जागोन फार्स्ट सेमनिया 9 आगष्टनिफ्राय। दा सोरना जागोन आरो मारै जागोन नोंथांमोना मा खालामनांगौ फर्म फिलआप खालामनांगौ ना खालामनाङा खालामाबा एग्जाम होनो मोनगोन ना मोना गासिबो डिटेल्सआ दंखाजोबो। नोंथांमोना एसेबो गोनो गोथो जानाङा। एग्जामनि थाखायल' नोंथांमोना रेडि जादो। दा बेयाव बुंदों लोगोफोर जायफोर TDC BA B.Sc B.Com लोगोसे B.Voc आव नोंथांमोना एग्जाम होनो गोनांमोन 2020 आव। दा बे एग्जामा 2021 नि आगष्टनि 9 निफ्राय स्टार्ट जासिगोन होनना बुंदों। थ' बेनिखायनो नोंथांमोना रेडि जादो। बे जाबाय नै 2021 नि आगष्टनि 9 निफ्राय जासिगोन अनलाइन एग्जाम। दा बेनिफ्राय बुंबावदों सेकेन्ड पेराग्राफआव जायफोर स्टुडेन्ट्सनो फार्स्ट सेमिस्टारनि 2020 बेट्सनि जुदि नोंथांमोना दासिमबो सोरबाफोर फर्म फिलआप खालामाखैब्लासो नोंथांमोना खालामनांगौनो। जुदि नोंथांमोना खालामाखैबा खालामदो बेखौ। आरो बबेयाव खालामनांगौ बे पर्टेला नै guportal.in नोंथांमोना बेयाव खालामदो। आरो लास्ट डेटआ 29 जुलाइमोन एबा दिनैमोन। नाथाय जुदि नोंथांमोना खालामखाबायबा बेखौ खालामनांला। मानोना नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा। जायफोर 2020 बेट्सआव नोंथांमोना फर्म फिलआप खालामाखैमोन रेगुलार बेट्सनि दै बियो रेगुलार बेट्सआ जायफोर खालामाखैमोनसो बेखौ खालामनांगौनो। जुदि खालामखाबायबा नांला बियो कारेक्ट जाबाय। नोंथांमोना टेनसन लानाङा। जास्ट एग्जामनि सोमोन्दैल' नोंथांमोना प्रिपारेसन खालामबाय थादो। बेनिफ्राय SOP नि गाइडलाइन्सखौ नोंथांमोना SOP नि गाइडलाइन्सखौ मोजाङै फल' खालामथारनांगोन। अब्लासो नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरनायाव इजि जायो। थ' बे अके जाबायना। दानिया थांसै नेक्स्टआव लोगोफोर जुदि नोंथाङा खालामाबा एबा खालामनो बावदोंबा खालामनांसिगोन। खालामाबा हले एग्जाम लिरनो मोना होननानै लिरनाय दङ रोखा गाहायनि पेराग्राफआव। नोंथांमोना नायबानो जाबाय नुनो मोनदों बेयाव। दा बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव जोङो गाहायाव मोनबावगोन मोनसे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि। थ' बेखौबो क्लियार खालामखानोसै जायफोरा 6 सेमाव अनलाइन एग्जाम लिरगोन जेरै BA B.Sc B.Com लोगोसे B.Voc। थ'
थ' एग्जामाथ' जाखासिगोन 28 आगष्टनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों 28 आगष्टनिफ्राय अनलाइन एग्जाम जागोन गाइडलाइन्स सायख'नायानो जागोन एसअपिनि बिनिफ्राय बुंदों लोगोफोर एसअपिनि गाइडलाइन्सखौ कलेज लेभेलावबो होगोन होनना बुंदों थ' नोंथांमोना भिजिट खालामनानै नोंथांमोना साजेसन लानो हागोन जायफोरा एसे कनफिउस दङ थ' बे क्लियार जाबाय दानिया बेट्सआ माब्ला फर्म फिलआप खालामनांगौ थ' बेयाव दङ फर्म फिलआप खालामनायनि डेटआ जागायबाय 29 जुलाइ नाथाय सोरनि बेट्सआ जाग्रोगोन बेखौ नायना लादो थ' बे जाबाय नै 2017 आरो 18 बेट्सनाल' दिनैनिफ्राय 29 जुलाइनिफ्राय जासिगोन नाथाय जायफोर 2015 आरो 16 बेट्सनि दङ लोगोसे आइडल केन्डिडेट्स नोंथांमोननि फर्म फिलआपआ स्टार्ट जागोननो बेनो जाबाय 6 आगष्टनिफ्रायसो नोंथांमोना फर्म फिलआपखौ खालामनो हागोन दिनैनिफ्राय जानाय नङा थ' बे क्लियार जाबाय जायफोर बेट्सआ 6 सेमिस्टारनि 2017-18 बेट्सनि नोंथांमोननि फर्म फिलआपआ दिनैनिफ्राय जाबाय 29 जुलाइनिफ्राय नोंथांमोना जिअ पर्टेलाव थांनानै खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना इन्सटाग्रामाव आइडिखौ हरनो हागोन नोंथांमोननो स्पेसियेल भिडिअ नांगौबा खालामनो हागोन जे मारै खालामनांगौ बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोनबाय लोगोफोर जायफोर बेट्सआ 2015-16 लोगोसे आइडल दङ नोंथांमोननि फर्म फिलआपआ 6 निफ्राय जागोन एबा 6 आगष्टनिफ्राय थ' बे जागोन नोंथांमोना जिअ पर्टेलजों नोंथांमोना बेखौ खालामनांगोन थ' बेनिखायनो नोंथांमोना एक्टिभ मबाइल नाम्बारखौ होथारनांगौनो थ' बेनिखायनो नोंथांमोना आपडेट खालामना लादो मबाइल नाम्बारखौ जुदि गोमादोंमोनब्ला थ' लोगोफोर बेखौ नोंथांमोना लगइन खालामनानै नोंनि प्रफाइलाव लगइन खालामनानै नोङो बेखौ आपडेट खालामनो हागोन बिनि सायाव भिडिअ नांगौब्ला आंनो रल नाम्बार नांगोन रेजिस्टार आइडि नांगोन अब्लासो आं खालामनो हागोन थ' बेनिखायनो नोंथांमोना इन्सटाग्रामाव हरनो हागोन एबा फेसबुक पेजाव बड' जब इनफ' नोंथांमोना हरनो हागोन अब्ला नोंथांमोना स्पेसियेल भिडिअ खालामगोन थ' बे अके जाबाय दानिया जों थांसै नेक्स्टआव थ' आं बिनि बागै बुंखाबाय थार्ड सेमनि बागै प्रेक्टिकेल एग्जामनि आं नोंथांमोननो नेक्स्टआव भिडिअ खालामगोन स्पेसियेल भिडिअ खालामगोन CBCS आरो नन CBCSनि खोथा दङ थ' बेनिखायनो आं नोंथांमोननो नेक्स्टआव भिडिअ खालामगोन जाहाथे नोंथांमोना नायो बेखौ बुंना दोनखाबाय बेनिफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो थ' बाखि एरियानि बेट्सना माब्ला जागोन जेबो फैथ'वाखै जेब्ला मोनगोन आपडेट नोंथांमोननो होगोन दायो जेबो गैथ'वा जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो होगोन स' दानिया लास्टआव फैबावबाय बेनो जाबाय 27 जुलाइनि आपडेट थ' 27 जुलाइनि आपडेट दा बेयाव बुंदों TDC फार्स्ट सेमिस्टारनि एरियर बेट्सनि दानिया नोंथांमोना नायदोलाय बेनो जाबाय इनक्लुडिं आइडल जायफोरा आइडल दङ नोंथांमोनाबो नायदो बेयाव आङो डाउनलड खालामनोसै नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होलांखानोसै थ' बेयाव जों फैबाय नै दानिया थ' बेबो बुंदोंमोन नै नोंथांमोना रोखा लिरनाय नुखादों जे जायफोर TDC फार्स्ट सेमिस्टाराव नोंथांमोना एरियर बेट्स दङ 2015 आरो 16 लोगोसे आइडल बेट्स बेनो जाबाय 2015, 16, 17, 18 नोंथांमोनाबो फर्म फिलआप खालामनांगौमोननो आरो बिनि लास्ट डेटआ 29 जुलाइ दा बेबो सेम प्रसेस नोंथांमोना खालामखाबायबा बेखौ नांला नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा थ' बेनि लोगोफोर नोंथांमोननि एग्जामाबो उनावहाय फैगोन नटिस फैगोन जे थ' बे नटिसआ दाथ' 9 आगष्टनिफ्राय जागोन होनना बुंदों फार्स्ट सेमनिया नाथाय नोंथांमोना एग्जाम रुटिनखौ नायग्रोदो बेनिफ्राय नेक्स्टआव स्पेसियेल भिडिअ खालामबावगोन एरियानि नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर बेनोसोमोन फार्स्ट सेमनि गासिबो डिटेल्सखौ होबाय थ' नोंथांमोना CBCS नन CBCSनि एग्जामा जिखुनु जाया 9 आगष्टनिफ्राय जासिगोन नोंथांमोना जायफोर रेगुलार एरियार नोंथांमोना मोजां एग्जामखौ होदो थ' नोंथांमोना एग्जाम रुटिनखौ डाउनलड खालामनानै मिथिखागोन गासिबो डिटेल्सखौनो जे एरियार CBCS नन CBCS नोंथांमोना जायफोर अनलाइन एग्जाम होनो गोनां दङ एग्जामा जायखिजाया 9 आगष्टनिफ्राय जासिगोन नोंथांमोना रेडि जादो अनलाइन बेनिफ्राय गाइडलाइन्सखौ नोंथांमोना मोजां फल' खालामदो SOPनि गाइडलाइन्सखौ जेरै 10 पेजेस लानो हागोन बेनिफ्राय 5 MBनि बारा जानो हाया थ' A4 साइज पेपाराव लिरनांगोन एन्सारखौ बेनिफ्राय आपल'ड खालामनांगोन स्केन खालामनानै थ' PDF फाइल खालामनांगौ नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन थ' बेनोसै लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो